खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। उत्तराखंड रायजोनि हाल्डवानीआव थांनाय 8 जानुवारि खालारखालि हरखाबै हिंसायारि अर जोंखाङो, जेराव साद' सुबुंफोरा जिउ गोमानायजों लोगोसे सा 150 निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। जाथायनि सोमोन्दै मोनथिनो मोननाय बादिब्ला, उत्तराखंड रायजोनि हल्डवानी जिल्लानि बनपुलपुरायाव आयेन बेरेखायै लुनाय माद्रासा आरो मस्जिदफोरखौ उत्तराखंड नोगोर जौगाखां बिफानआ पुलिस बिफानखौ लाफानानै JCBजों सिफायनानै हैदोंमोन। बेयावनो गोबां रोजा रोजा मुस्लिम सुबुंफोरा उत्तराखंड नोगोर जौगाखां बिफान आरो पुलिस बिफाननि सायाव जेरै हायो एरै इथा, अन्थाइ, पेट्रल बम आरो गोबां आयेन बेरेखा हाथियारजों गाग्लोबो। बेजों लोगोसे पुलिसनि जीप, नोगोर जौगाखां बिफाननि JCB आरो गोबां गारिजों लोगोसे खाथि खालायाव थानाय गलाफोरखौबो सावनानै होयो। मुस्लिम उदखारि सुबुंफोरा पुलिस आरो नोगोर जौगाखां बिफाननि मावथिफोरनि फारसे गाग्लोबनायाव खमैबो 100 निख्रुइबो बांसिन मावथिफोरा गोब्राब जोखोम जायो आरो बिनि फिनजाथाय महरै पुलिस बिफानआ गुलि गावनायाव साद' उदखारि सुबुंफोरा जिउ खहा जायो आरो 50 निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जायो होननानै मिन्थिना मोन्दों। उदखारि मुस्लिम सुबुंफोरा ओरैबायदि हिंसायारि जाथाय खालामदोंमोन दि जेराव गंसे साखाथियाव थानाय बनभुलपुरा पुलिस थानाखौबो पेट्रल बम खुबैनानै सेवहांगार खालामो। बेफोरबादि जाथाया जानायनि उनाव पुलिस आरो नोगोर जौगाखां बिफाननि मावथिफोरा खुनुरोखोमैसो जिउ रैखाथि खालामनो हादों। बे हिंसायारि जाथायखौ मोनथिनानै उत्तराखंडनि गिबि मन्थ्रि पुष्कर सिंह धामी बिथाङा उदखारिफोरखौ नुयोब्लानो गुलि गावनानै गावथारनो थाखाय बिथोन होयो आरो गासै ओनसोलाव कार्फ्यू होनायजों लोगोसे इन्टारनेट सेवाखौ सिमा गैयै समनि थाखाय दाननानै होयो। जाथायसालियाव थैनाय सुबुंफोरनि मुंखौ 30 बोसोर बैसोनि फयाम, 45 बोसोर बैसोनि शाहिद, 16 बोसोर बैसोनि अनस, 22 बोसोर बैसोनि शिवान आरो 24 बोसोर बैसोनि प्रकाश इस्लाम होननानै मिन्थिना मोन्दों। थैनाय सुबुंफोरा गासैबो हिंसायारि जाथाय सोमजिहोग्रा मुस्लिम सुबुं। बिटिआरनि बर' लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआरनि लाइमोनफोरा भारतारि रैखाथि बिफानाव थिसनजानायनि खाबु मोननो थांगासिनो दङ। बिटिआर गोरोबथानि 10.2 दफा बादियै बिटिआरनि लाइमोनफोरखौ हादरनि रैखाथि बिफानाव थिसनथाइ होनायनि मख'खानाय बादियै बिटिआरनि लाइमोनफोरखौ थिसनथाइनि आगु फोरोंथाइ होनो जागायदों भारतीय रौनिया बिफानआ। बिटिआर गोरोबथानि 10.2 दफा बादियै बर' लाइमोनफोरखौ जर'खायै थिसनथाइ होनो थाखाय बिटिसि खुंथायनि थांखि बादियै लाइमोनफोरखौ थुलुंगाखां होनो थाखाय मैया क'क्राझारनि कमार्स कलेजाव फरायसाफोरखौ लानानै मोनसे फ्रि सेलेक्शन एवारनेस एन्ड काउन्सिलिं प्रग्राम हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों लोगोसे MCLA माधव चन्द्र छेत्री, क'क्राझारनि SP पुष्पाराज सिंह, टेरिटरियेल आर्मिनि कर्नेल गौरव निगि आरो रैखाथि बिफानाव खामानि मावनो गोसो जानाय गोबां लाइमोनफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। आरोबाव मैयानि समावनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला फरायसालिमायावबो बिटिआरनि लाइमोनफोरखौ अग्निपथ स्किमनि गेजेरजों इन्डियान आर्मि अग्निवीरआव बर' लाइमोनफोरखौ आगु फोरोंथाइ होनो थाखाय रेजिस्ट्रेसन खालामनाया जागायबाय। बेराफारसेथिंजाय गसाइगावआव आखाइ इसान आरो जि बिफाननि सुप्रिन्टेन्डेन्टनि मावखुलि बेखेवनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सदर सहर फोनांजाब हाब्रुबिलाव गोदानै लुनाय आखाइ इसान आरो जि बिफाननि सुप्रिन्टेन्डेन्टनि मावखुलिखौ मैया बेखेवनाय जायो। बे मावखुलिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। आखाइ इसान आरो जि बिफाननि बे मावखुलिया बिफाननि खामानि मावनायाव गोबां खाबु होगोन होननानै प्रमद बर' बिथाङा मिजिंथिनानै फोरमायो आरो बे हाबाफारियाव खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि फैगौ लकसभा बिसायख'थिनि उनाव हाग्रामा महिलारी बिथांनि गलाया आबुं महरै बन्द जागोन होनना बिथां प्रमद बर'आ फोरमायथिदों।
बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गानानै लाथाव मोनसे खौरां। गाब गोनां समायना रमायना मोसानायनि गेजेरजों बर' हारिखौ सिनायथि होनायजों लोगोसे रंजाथाव खालामनो हादों उदालगुरि जिल्लानि सानजारां आर्ट एन्ड कालचार सेन्टारा। फोरमायथिनाया गोनांदि गुवाहाटी नोगोरमानि कलाक्षेत्रआव खुंनाय आसाम सांस्कृतिक महासंगमाव रौतानि सानजारां आर्ट एन्ड कालचार सेन्टारा बे बादायलायनायाव बाहागो लानानै समायना मोसानायजों दिन्थिफुंनानै सेथि माननि बान्थाखौ मोननो हादों। धीराज रामसियारिनि दैदेननायाव गासै सा 15 मोसाखावरि बिथांमोना बे आसाम सांस्कृतिक महासंगमाव बाहागो लादोंमोन आरो बेनि गेजेरावनो मोसाखावरि बिथांमोना गासै ट्राइबेल हारि-हारिसानि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन मोसानानै दिन्थिफुंनो हादों उदालगुरि जिल्लानि रौतानि सानजारां आर्ट एन्ड कालचार सेन्टारा। बाख्नायजाथावदि मोसाखावरि बिथांमोननो बे सेथि माननि बान्थाखौ आसामनि गिबि मन्थ्रि ड हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गथायनानै होदों। बर' माहारिनि आइजोफोरखौबो गेलेमु आयदायाव सानफा एफा जौगालांबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। बिटिआरनि आइजो फुटबल गेलेगिरिफोरा हादोरनां थाखोनि आइजोफोरनि फुटबल बादायलायनाय बाहागो लाहैगोन। आइजोफोरनि आई लीग 2 नि थाखाय क्वालिफाइड जानो हादों कक्राझारनि साई सेन्टारनि आइजो फुटबल हानजाया। फैबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंजानो गोनां आइजोफोरनि मोनसे हादरनां थाखोनि जोलुर बादायलायनाय इण्डियान वुमेन लीग 2 आव कक्राझार साईनि आइजो फुटबल हानजाया बाहागो लाहैगोन। बेनि थाखाय थाग थियारि खालामनायखौ जागायगोन आइजो फुटबल हानजाया आरो हादोरनां थाखोनि जोलुर बादायलायनाय वुमेन आई लीगआव बाहागो लाहैनानै चेम्पियन जानायनि मिजिं लानानै कक्राझार आइजो फुटबल हानजानि थाखाय ट्रेनिं केम्प एबा फोरोंथाय होनाय बादाखौ मैयानिफ्राय जागायबाय। बिटिआरनि गेलेमु मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा मैया आइजो फुटबल हानजानि फोरोंथाय बादाखौ कक्राझार साई सेन्टाराव बेखेवनानै होनाय जायो। थांनाय 2 जानुवारि 2024 खालाराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मानुमारि गामिनि सुकुरां बर'नि अनजालि बिसि अनसुमै बर'आ गावनि 2 उन्दै फिसाज्ला गथ'फोरखौ लानानै गोमानानै दं। फिसाइ सुकुरां बसुमतारिया फोरमायथिहरनाय बादिब्ला उन्दै फिसाज्ला गथ'फोरखौ लानानै 8:30 रिंगासोआव सनितपुर जिल्लानि बातासिपुराव बिमा बिफानि न'आव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। नाथाय हजों बिमा बिफानि न'आवबो सहैयाखै। दान मोनसे जालायनानैबो दिनैसिमबो बिसि फिसाफोरनि जेबो खौरां मोनैलाय गिनायजों दुखु फोरमायथिनानै रायजोफोरनिफ्राय मदद हास्थायदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला अन्नानै 8471820909 आरो गुबुन मोनसे 8472880596 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। जुलि जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे फोसावनाय। जाय नोंथांमोना 2010 मायथाइनि उनाव जुलि जादोंमोनब्ला नोंथांमोना बे फोसावनायखौ मोनथिना लानाया मोजां। सोरखारा 2010 मायथाइनि उनाव जुलि जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोदान नेम फोसावदों। जायफोरा 2010 मायथाइनि उनाव जुलि जादोंमोन बिथांमोनहा सोरखारा फोसावनाय गोदान नेमखौ मानिनो नांगोन। सोरखारा फोसावनाय बे नेमखौ मानियाब्ला गोबां खैफोदाव गोग्लैनोबो गोनां जानो हागौ। जायफोरा 2010 मायथाइनि उनाव जुलि जादों बिथांमोनहा रेबथुम नांथारगोन। जुलि जाखांनायनि 6 दाननि उनावनो नोंथाङा रेबथुम नांथारगोन। बे नेमखौ इउसिसिआ फोसावनानै होदों। जुदि बे गोदान नेमखौ जुलिनि उनाव मानिनानै लाया अब्ला नोंथांमोना गोबां जुरिमानाबो होनांनो हागौ। बे जुरिमानायाव 10,000 रां होनांगोन। जुदि जुलिनि उनावबो थार फोरमानफोरखौ होनो हाया अब्ला 25,000 रां होनो गोनांबो जानो हागौ। बाक्सा जिल्लानि सालबारि पुलिस थाना सिङाव थानाय गोदान अन्थाइबारि ओनसोलाव बिटिआर सोरखारा हा गैयै रायजो राजाफोरनो हानि पाट्टा राननानै होनाय हाबाफारियाव बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा बे हा राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे बेरफुसार बिबुंथि होदों। हाग्रामा महिलारि बिथाङा इउपिपिएलनि गारजानाय बिदै गनाय गेसाव आलुफोरखौ खुन्थुमगासिनो दङ। नाथाय इउपिपिएलआ आलु जोलैखौ बासिनानै दोनखाबाय।
दा बिदै गनाय गेसाव आलुफोरखौ खनथुमनानै फैगौ बोसोरनि थाखाय जोलै खालामनो नागिरगासिनो हाग्रामा महिलारि बिथाङा। नाथाय बे गेसाव आलुफोरखौ माबोरैहाय गाजा बेरहोगोन? बे बारावबो एनडिए सोरखारानो खुंथाय गोहोआव फैफिनगोन। लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल सोरखारानो देरहागोना रोखा जाखाबाय। बेफोरबादिनो गोख्रों रावजों बिपिएफ दोलोनि सायाव बुंथियो दि बिथां इएम रनजित बसुमतारिया। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।